जालायबाय बिहा कुम्भकर्ण बायदि उन्दु जानो जेबो मावा दाङानो खामानि गैया नामा नोंहा सानथिं बाथिंनो खामानि गैया नामा नोंहा कुम्भकर्ण बायदि माखौबा उन्दुबाय थादो र' नोंखौ नै फाग्लि बुरै नोङो दाखालि बांला दैयाव बारना मा जादों दैयाफ्रा थिग नङा नोंखौबा देन दिनै नागारथारालै नै नों बोराय थेख्ला सोरबा गिगोन नोंखौ आंसो नोंखौ सायना थालांनांसिगोन नों गिबावसो नोमानि समाय नोंखौ दिनै नागारथारा आं र' बे बोरायखौनोसो लाबावदो नै फान्थि गिलिया गिगोनबासो नोंखौ बोरैलै गना बिखौबा दिनै गारथारालै आं र' नोंलाय बगनखौ बिखौ साला नै नोंखौ जागोनबा बाबुरै आंहाबा बोरै मोन्दों मालाय उन्दुनायफ्राव दिस्टाब नोंसोरलाय मा ओरैनो जानाय उन्दुनायल'सो दाखालिबा फुख्रियाव बारना बोरै मोनबाय थादों नै बाराबा था होनानै हाथाय बारग' जागौमोन नै नों बोराय नोंखौ बुरै नै नोंखौ बुरै गना जाबाय दानिया बुरैया गनखौ मोनबाय थैबाय दानिया मा खालामबावनो नै नाम्बार 3 नाम्बार आंखौ बासायफैदोलै आंखौ फुथारथारसिगोन थैबाय दानियाबा रावबो नुजाफैयासै जाबाय बोरायाबा दानियाबा आंखौसो फावगोनलायबाय बे बोरायखौ होथारनांसिगोन आं नै नोंखौ बोराय बोरोलै नोङो दिनै गारखाथारा आङो गारथारबायसोलै गारथारबाय बोराय दिनै दानियाबा दासो मोनदों नोंखौ बोराय दासो मोनदों बोराय दासो मोनदों बोराय नोंखौ मारै सिमांसोमोनलाय ओइ 3 नाम्बार 3 नाम्बार जों फैनाय थाब फै नाम्बार जुलि थाब फै थाब फै माबार आयौ मासे गाज्रि सिमां मोनलै बिलाय ओइ 1 नाम्बार 2 नाम्बार 3 नाम्बार गोख्रै फै दाबो फैबावसो आयौ बोराया मा जाखो आयौ बोराया मा जाखो मा जाखो नोंलाय बोराय आयौ बोराया अबेथिं बोराय रावदो मा जाखो आयौ मा जाखो बोराय मा जाखो दासो फैदों नोंसोर मा जाखो बोराय मानोथो इसां होस्रिखावला बायदों ना मोदायफोरसो लोगो मोनदों नामा बोराय नैलाय बुरिफोर आं दिनै थैसिगोसोमोन नोंसोर आंखौ मोननायसो नंलामोन जा गाज्रि सिमां नुखादोंमोन आं आयै बोराय सना नों थैसिगौमोन नागियाबासो दाहागौमोन जोङो आंनि सना बोराय औलै बुरि सना आं दिनै लावसिगोसोमोन जा गाज्रि सिमां नुखादोंमोन आं माथो गाज्रि सिमां नङामोन बोराय दे खिन्थादो औ नैबे 1 नाम्बारानो आंखौ जेरबायाव गाथायफैदों आंलाय नोंखौ सिमां मानि बहा गाथेया मिसासो बेफोर सिमांफोरखौनो फोथायलाबायो नालै नंगौ नामा बोराय औलै बुरि सना ना नोंसो बोरायखौ गाज्रि नोजोरै नायदों बिनि लोंनानै नुनाय सिमांखौनो फोथायलाबायो नालै फाग्लि नै बोराय बेफोरखौ बांद्राय सिन्था खालामसै थाथ' बिदिब्ला जागोन दे बुरै माथो जायामोन आहा बोराय माथो एफा गाज्रि सिमां नुखो औलै 3 नाम्बार बुरै आं जा गाज्रि सिमां नुखादों बै 1 नाम्बार बुरैयानो आंखौ जेरबायाव हाब बोराय नों बिदिसो सिमां नुबावदो आंबाथाय बिसोरखौ बांद्राय फोथायनाय मोनखाया गिनायसो मोनो आंबा बिसोरखौबाथाय औलै बुरै नोंसो आंखौ जा अनसोगारोसै थौदो न'आव थांसै होमबालाय थौदो बुरै थांसै अखानायै फुङाव हाब माथो बोरायबायनोलै 3 जाबायना आङो आरो सासे लाबावनोसै सिगाङावनो फान्थाय गेलेया एसे मेकआप खालामनि र' ओइ जागारनाय बोराय नों आयनायावसो दङ दाबो हाथायाव थाङा नोङो टाइम जालायलांबाय आयनाल' बोरायनानैबो थांगोन ना केस हिनजावफोरनि जाबाथाय बिदिनोखालै बेरेफुंजानि संख्रि फानलु जाहोनो हायाबा मानो 3 हिनजाव लानाय नों आरो लाबाबा मानि मोनबावगोन खोमा मोनबाथ' मानो लाबाब्रा दाबाबो लाबोनो हागोन आंखौल' दा होबाय थाबा बहा जानोलै
नोंसोरासो खारसनफैदों आंथ' नोंखौ बुंखादोंमोन ना सिगाङावनो आंथ' मेला रं नाम्बार दोनखायोमोन नोंसो मोना जाजानो गिनानै खारसनफैदों थैनो ओंखारलायनाया सोरमोनलै लाजियाखै नोङो नै थुखे नागोन आं नै आंनाबाथाय नै हासिबदो बुज्रावबावनासो होगोन आं हामालै हामा फिसाइफोरखौनो हासिबफोर जारिनो ओंखारो नालाय थांगोन र' मा जातनि हिनजावलै बिलाय जलंगिया लानानै थाबैनो थांदो बा माबायदि दाउ बिमा हिनजावलै बिलाय हैद खोनाबायसो नामाब्रा हैद फाग्लायालाय खोनाबायसो नामाब्रा आंनि उनाव थांनांसिगोनलै है माथोलै ओइ बिमा गोख्रै फै मा नांगौ दानो खोन्थाफैखा नङाबा बावगारनाय नेम दंखायोबो बाजारफोरावबा थांनो होयो आरो लेट खालामबाय थायो ए बोराय थांथारनोसैबो औ दे बुराय थाबैनो खोन्थाखादो न'आव मा दं मा गैया नङाबा आरो दा केस खालामलायगोन नै बोराय गैनायाथ' जेबोआनो गैयामोनहाय सामब्राम फालौ बायदियानो गैथारथारा आरो मोनसे खोथा बोराय अमा बेदर सोरसो लाना फैफादो जाबाय दानियाबा अमा बेदराथ' 400 रां जाबायलै रांबोथ' बारा गैयालै खायदा बोराय बायनांसिगोन दे जागोन दे लाबोगोन आं दे होमबालाय जागोन बोराय जागोन दे बिमा नोंसोर दा नेबायल' था रथ'लाय बोराय मा नै नाम्बार बुरै नोङो माबाफोर नांगौ जालायबाय नामा मा जाखोलै बुरै मामोन नै बोराय खोनासं मा जाखो माबामोनहाय बोराय नोंथ' हाथायाव थांखागोन नालाय हाथायाव थांबाथाय आंनो मिस्थि लाना फैबाबो जाबाय दे ए जाबावबाय सासेया मिस्थि बिहरबावबायसो जागोन दे बिमा आं लाखिगोन फैखानाङा साला बेदर 1 केजि बिहरगोन नोंसोरो साला हाब मा लामाखौलाय मोननै मोनथाम नुलांखोलै हाबाब जोंहानि लामा नंगौना नङा बेलाय नंमारगौना नंमाराब्रा बे लामायालाय हाब मानो गोलैबावबायसो हाब माथो साइकेलाबो गोलैबावबायसो आंजों थेमालि मोनदों बे साइकेला मालाबा फाङा सिङानो ब्लड हरजाबासो गमगोन से नाम्बार बिमा ओजों फैनाय ओइ मा स्टेन जाखालै बेलाय खननै खोन्थाम खालामनो गोनां जालायलायनायलाय स्टेन नों आं थानो बावबावदोसो र' जलंगाखौ लानि आङो जि नाम्बार बिमा नै आं सफैबाय हाब मा रावबानो माथो हरा से नाम्बार 2 नाम्बार बाहेरायाव ओंखारबो गोख्रै ओंखारबो नङाबो आं एसे फेना फैबाय है मा रावबो ओंखारबोलाय बाहेरायावलाय से नाम्बार 2 नाम्बार बाहेरायाव ओंखारबो जल्दि आं फेना रायखुसि बोराय बहा लोंना फैनायखो हाथायाव थानाया माहाबो लोंबोखो रायखुसि बोराय ओइ साले 3 नाम्बार आंनि गोसो जेराव मेराव लोंनो हागौ आङो हरनाया माथो मानसियानो लरगथरगो जाना फैबाय नों मिस्टिनिसो दावराव जादों दा माखौबा जादों मैगङानो गैया जेबोआनो जासुलिलिनो लरग नोंनाव मा बिहरनाय आङो जेबो मैगं थाइगं गैया दा माखौबा जा नोङो लोंनासो फैबावदो आरो एसेबो थाल गैया नोंहा फाग्लि बुरै मा मैगं थाइगंलै इफोरखौलाय बाजारफोरानो लकडाउन गोजासो मैगं थाइगंफ्रानो सोब दाम जाजोबदों बेदरखौथ' बुंस्रानो नाङा 400 राङानो गैखायामोन आंनाव फैसा गैयासो होनबावदो नोङो दै आं नोंनो खरसा खालामनो फैसा हरखादोंमोन माथो मा लरगथरगो लोंनासो फैखो नोंलाय जेबो खामानि गैला बे बोराया जाहोनो हामारथाला बियो होथारनांगौलै बेखौ माबा मोनसे नङा माथो जेबखौनो लामनो रोङा बे बोराया नोंखौथ' आरो लामनो रोंमारखाया नोंखौबाथाय दिनै होनांगौलै बेखौ आंखौलाय दोनलै बुथारथारसिगोन नामालै थाजाबावगोन ना खारदो जल्दि गाखोदो फाग्लि गाखोदो दे फाग्लि जल्दि होद माथो साइकेलाबो जाया नै थांगौ फान्थि गेले पिपि साइकेलखौ बिरदाव होनो आं दाहागौनो नों बोराय माथो खाथियाव मोनफैथारबायलै बोरायनि थाखायनो जोङो आरो दंफां बुरैबो नोंसोर आंखौ नांबावगोन बोराय दंफां गाखोबायलै हरै फाग्ला बोराय मोनहाला बोरायखो ओंखारबा गामसा बिहरनांबाय
जेबो खोमा बोराया लासिसिंनो गामसानो गुबुलायबाय आयु लाजिसिं सोंबाय आङो फाग्लानो दंफां गाखोना गामसानो गुबुलायबाय लासिसिंनो ओइ बुरैफोर गामसाया हरै गामसाया जाबायलै बुरै गामसा हरनानै हर मानसिफोर फैबा मा सानांगौ आंखौ नै बोराय गामसाखौ मोनग्रोसै नै बोराय मोनखानाय गामसाखौ होद थानो हा बोराय बिफां थाबाय थानो हा बोराय हो खालाम बे बोरायनो औलै थांबाय साला बुरैफोरा आहाबो लासै ओंखारलांसै र' रावबो गैयावनो थाब थाब ओंखारनांगौलै औलै ओंखारग'नो हाबाय खोथियाफोर सुबाय नाब्रा रावबो गैयालै गावनि नंलालै सिरि सिरि थांनांसिगोन र' फैथों बे सालाया गामसा गुबुलायनायखिसोदि बियो लाजियाबो साथाम हिनजाव लानानै फैथों र' बे आंजों नागिरखाया